लोगोफोर नै जोङो बिटिसि सिङाव हाबगासिनो बिश्वकर्मा फुजानि बेरायफैदों फिसाजोजों आंजों नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जों दा सिङाव हाबलांगासिनो नायलांबाय था लोगोफोर आं देखायलांनो नाजाबाय थागोन नोंथांमोननो बिटिसि सिङाव हाबबाय जोङो गेटआव मोनफैबाय लोगोफोर बिश्वकर्मा फुजानि गेट बियो बिटिसि हाबबाय जोङो सिङाव नायगासिनो दासो सुरु खालामनो नागिरदों माथो नायदो बैयाव जिरायहैबा बैयाव जिरायहैबा दा बेखौ माबाजोब्लाना साजायगोन आरोखि बिदि फानामाव नोंसोरबो बयबो ज' होननानै बिदि फानामाव खालायो माने नोंहा हरनायनि थाखाय बिटिसि सेक्रेटारियेट सिंनि बिश्वकर्मा फुजा होनाय बेयो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था नाना मोजां लाइक शेयार खालामना होबानो जाबाय आवाजआनो रेडि जागासिनो फुजानि रेडि खालामगासिनो नामा नोंथांमोना नायलांबाय था बिटिसि सेक्रेटारि सिङाव बियो फुजाया दिनै स्टार्ट जागासिनो ओंखायनो भिडिअखौ नायलांबाय थां हानायखिनि देखायलांनो नाजाबाय थागोन लोगोफोर जिरायना दंजोबो गासिबो अफिस स्टाफ बिसोरो ओरै जाग्रा सिङाव देखायनो नाजागासिनो नोंथां आं दा जाग्रा सिङाव हाबनानै दं लोगोफोरनि ओरै संनाय खावनाय जाग्रा बिसोर जाग्रा जायगा ओरैबायदि मोजां साजायखादों लोगोफोर नायदो लोगोफोरनि बे जायगायाव संनाय बे गासिबो फुरा रेडि जागासिनो एकदमबारे जानायनि लाहार फाहार फुरा बिसोरो मा खालामगोन माबा केसरि भात ना ओमफ्राय जोगोनार बरा जोगोनार बरा केसरि भात खालामगोन बेयाव फुरा रेडि जागासिनो मा जोगोनार ना बे बेखौ जोगोनारनि बरा बानायगोन जाहैबाय बेखौ जोगोनार फिथाइखौ माबायदि हादों ओरैबायदि समायना हादों नै
नोंथांमोना नायलांबाथाय भिडिअखौ हानायखिनियाव जोबजासिम देखायलांनो नाजागोन लोगोफोर। नैबे लाब्रा संगासिनो लाब्रा फुरा होखावखाबाय। लाब्रा ना बे केसरि बाब फानलुखौ मा साइज नुदों केसरि बियो बेबो जाहैबाय लाब्रा। फुजाखौ स्टार्ट खालामजेनबाय लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय था हानायखिनिखौ देखायलांबाय थानो नाजागोन। दिनै बेवहाय श्री श्री बिश्वकर्मा बाबा एबा बिफा बेखौ माने फुजिनो बिश्वकर्मानि सुंदर हाथियारनि बिनो बानायदों। जोंनि बे बिमा सरस्वती देवीनि बिना मुगि बानायदों। गासिबो मुलुगाव लहा लखर हाथियार माबा माबि दंनाय श्रीलंका राबननि रायजो बुब्लिफुनानै महाभारतनि हस्तिनापुर होननाय मोनसे रायजोखौ बिदिनो बिश्वकर्मा बानायदों। बेखायनो जोङो बेखौ देब देबीनि मोदाय दावदैनि जोङो मा होनना बुङो इन्जिनियार होनना बुंनो हायो। बेखौ जों बेखायनो गोसो गोथारै फुजिनांगौ। गु मानि मा? गु मानि खोमसि, गु मानि सोरां, अज्ञानखौ मिथिनायखौ गुरु होनांगौ। बेखौ गुरु खालामगोन। जोंनि गुरुआ जाहैबाय ज्योति सूर्य नारायण। बिनिफ्राय देरसिन आरो जोंना गुरु गैया। ओरैनो शिक्षागुरु दीक्षागुरु बेफोर दङ, खिन्थु बिनिफ्राय देरसिन आरो गुरु गैया आरो दानिया जोङो आध्यात्मिक गोसो लानानै एका राहा जानानै जोङो फुजिनो नाजादिनि। जाहाथे जोङो अबंलावरिखौ मोनाब्लाबो सानफ्रोमबोनि जोंनि रायजो जानायाव दैनिक दिनाव जोंनि गोसोआ सान्थि गोजोन थासारि जायो। आरो सान्थि गोजोन थासारि जाब्लासो जोङो गावनि अबंलावरिखौ गाबज्रिबाय थायो। बे जाबाय मोनसे यज्ञ। आरो मोनसेया जाबाय मुवा बेसादजों होनाय सोलायनायनि मुवा जानो थाखायनो बे जाग्रा जायगा बे लोगोफोर। ओरैबायदि स्टेन्डार्ड बानायखादों जाग्रा जायगाखौ। ओंखायनो जोङो जाय न'खराव यज्ञ होयो बे न'खरा मा जायो? गोथार गोजोन सान्थि जायो। बे न'खरनि गथ' गथायफ्रा गियानि गुनि जायो, साननो हनो गोरों जायो। लोगोफोर नै जों बिटिसिनि गोजौ सेकेन्ड फ्लरनि बारलांग्रा सिरियाव बारलांगासिनो जों एसेम्ब्लिथिंजाय। बिटिसि सेक्रेटारिनि बियो। सासे गिदिर उन्दैया दतमायाव। औ माबायाव बै गुरुदेब कालचाराव मिसनाव। लोगोफोर जों थांगासिनो ओरै एसेम्ब्लिजों हाबनानै गाहायजों ओंखारहैसै। ओरै फैबाय थादो ओरै ओंखारहैसै। हा लिफ्ट दङ बेयावबो। लिफ्ट गाखोनाङालै गोलैयो गिनांगौ। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामना हो लोगोफोर। बे आंनि फिसाजो। एसेम्ब्लि रुमाव हाबफैबाय जों दा। जों बिटिसि सिंनिफ्राय ओंखारगासिनो लोगोफोर। एसेम्ब्लि हल ओंखारनानै ओरै बाहेरायाव ओंखारबोबाय। जों दा मेन गेटथिं ओंखारलांगासिनो। थांसै जाथ'ला न'आव जायखिया जों ओंखारलांगासिनो दा बिटिसि सिंनिफ्राय मेन गेट फारसे थांगासिनो लोगोफोर। दे
थांगासिनो जों दा अखा हानानै नागारबाय लोगोफोर ओरैबायदि साफा नुदों बोथोरा दा एसेम्बलि हाउस लोगोफोर जों ओंखारफिनबायानो बिटिसि सिंनिफ्राय जों ओंखारफिनबाय सान्दुं दुंबाय लोगोफोर ओरैबायदि गरम जाबाय